गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायाव रिसिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासि हरगारनाय जाबाय। थ' लोगोफोर दायो जोङो थांगासिनो MCLA क्वार्टार बेनो दं बे हरिनागुरि ना बावखुंग्रि खाथियाव थ'दो बेयाव जोङो थांसै। ओमफ्राय नै अभारब्रिजनि खाथियाव फैबाय आरोना थ' बेयाव जानोसै फुंनिखौ मा जानोथाय रुटिखौनो जानांगोन। बापरे ओमफ्राय माथो थालिर बिलाइयावसो होगासिनो मोजां जायोना गरम गरम नै बिजों जायोबा थालिर बिलाइजों नै बेयाव माने आइरन थायो नालाय बे माने उदैनि थाखायबो एसे मोजां आरोना माने हजम जायो आरो मोजाङैनो। थ' माने सम सम ओंखामखौबो जागारनांगौ थालिर बिलाइयाव मोजां माथो दखाना बेनिखायनोथ' सारमोनाबो फैजोबदों ना गाव पुरा भिरथार फुंनि ब्रेकफास्ट ना सिथाव एन्थाब ओमफ्राय सानफ्रामबो जाफैयो। सानफ्रामबोथ' नङा सम सम आं गिदिंबायानो थायो आरो बेलेग बेलेग दखानाव। दा उदैनि इन्जिना एखेबारे थाग्रा जाखाबाय दायो थांसै बावखुंग्रि। ओमफ्राय बावखुंग्रियाव माथो बैसागोआव ना बैसागोआव माबा बावखुंग्रि फेस्टिभेल जायो नालाय र' बेयावबो फैनांगोन बावखुंग्रि फेस्टिभेलनि खुंनाय कमिटिया जुदि लिंहरोबा फैगोन आरो। अभारब्रिज खाथिनिफ्राय जोङो ओंखारलांबाय ओमफ्राय बारा सम नांखाया मानोना लामाफोराबो मोजां जाजोब्बाय थ' बेनिखायनो 10 मिनिटफोरल'सो नांसै ओमफ्राय जोङो नै सफैबाय। बेयो गाहायथारमोन ना जों फैबा गोजौ जाबाय समान जाजोब्बाय दा। माथो बिल्डिंखौ एखेबारे खाटारनाक बानायखाबाय हाजो थाबाय ओरै बिल्डिं थाबाय बरिया समायबायलै। बिबारबो गायबाय नै बेयाव मोननै बिल्डिं दं बे सिगांनि बे गुफुर बिल्डिंआनो जादों बेनो जादों MCLA फोरनि थाखाय ओमफ्राय बेखौबो बिराद मोजाङैनो बानायखादों नै गुफुरैनो ओमफ्राय साइडआव बिबार दं ओमफ्राय नै जिमबो दं सिङाव ओमफ्राय बेखौ बारनानैनो नै बे एसे ग्रे कालारनि बिल्डिं बेनो जादों MLA फोरनि थाखाय आरोना थ' बे मोनसेखौ साबसिन बानायथारदों आरो नै ओमफ्राय एन्ट्रेन्सनि लाइटफोरखौबो नाय बिराद मोजांखा। थ' रायजो राजा नोंथांमोन जोङो सफैबाय बे जायगायावनो बेनो जादों हरिनागुरि आरोना हरिनागुरि माने बावखुंग्रि हाजो नै हरैजाय नायग्रोदो हाजोखौ ओइलाय बेनो जादों दा बावखुंग्रि हाजोआ ना बेनो बावखुंग्रि हाजोआ नै ओमफ्राय बेनि अपोजिटआवनो नायदो बापरे सलिडखा नै बिल्डिङा माथो नै नायदो एखेबारे फरेननि बायदिसो मोनलायलायबाय ओमफ्राय नै इभिनिंआव बेयावबो जिरायनो बापरे खथ' मोजां जागोन नायलाय। दायो मोनाबिलि समाव जुदि ओमफ्राय मोनायाव जुदि बेयाव लाइट होयोबा बेसेबां साबसिन जागोन बापरे बिराद सलिड नुखाबायलै दायो भिडिअआव बोरै नुगासिनो आंथ' मिथिला खिन्थु बिल्डिंखौथ' एखेबारे फरेन स्टाइलनिखा एसे खाथियाव थांनानै देखायहैनोसै थलाय door closed। थ' दायो जोंथ' सिङाव हाबनो मोनला दर क्लस्ड माने दरजाया बन्द' आरोना ओमफ्राय नै दाखालि बावैसो बेखौ इन'ग्रेसन खालायना थांदों इन'ग्रेसनखौ मा होनो बर'आव बेखेवनाय आदसा बेखेवना गालांदों आरो हिमन्त बिश्व शर्माया मामाया आरोना डक्टर मामा नै ओमफ्राय इन आगस्ट प्रेजेन्स अफ मानगोनां प्रमद बर' सार ओमफ्राय नै माथो नायलाय लाइटफोरा कत' दामि नायदो बेनो जादों लाइट ओमफ्राय नै नोंथांमोना बेबायदि नुनो हागौना बे जादों इमारजेन्सिनि आरोना बिनिफ्राय दै गयो जेनेबा उखुन्दै जुदि मोनबानो ओइलाय नै बे जादों सेन्सार आरोना नै बे जादों सेन्सार माने फायार सेन्सार माने जुदि अरफोर खामलाबायोबा अट'मेटिक दैया ओंखारबोगोन आरोना ओमफ्राय जोंथ' बिदिबो ओइलाय आरो नै बिसोरबो जोंखौ नायगासिनो दाथ' अबसे रावबो गैया दायो खिन्थु उनाव फैनानै नायफैबा जेनेबा जोंखौबो बिसोरो नुफैगोन आरो ओइ माथो भिडिअ'सो लाफैदोंमोन होननानै
माथो केमेराफोराबो गिदिर गिदिरथार नायलाय हुइस नै ओमफ्राय बेनि साइडआवनो थादो ओमफ्राय नोंथांमोना बेयाव थाफैनो लुगैना लुगैया आंखौथ' बिराद लुबैदों खिन्थु मा बेफोराव थानोबा MCLA जाग्रोनांगोन नङाबाथ' अबसे गार्डबो जानो हायो आंथ' गार्ड जानानै फैसै नामा बेयाव गार्ड जानानै एटलिस्ट थानो मोनगोन बेयाव ओमफ्राय मिनिस्टारफोर ओंखारलांबा एसेनो थांनानै उन्दुहैसै आरोना दानाबा एसे गोजौआव गाखोहैनो मोनगोनदां गोजौआव पेन्टिं खालायगासिनो थ' नायनोसै औ आदाखौनो सोंसै दा बे गुफुरनि बिल्डिंआलाय मानि थाखाय बेयाव ड्राइभारफोर थागोन नामा MCMLA औ नैबे जाहैबाय EM क्वार्टार EM क्वार्टार EMनि बे MCMLA ओमफ्राय ड्राइभारफोरालाय अबाव थागोन फोरनि थाखाय आच्छा औ खामानिया कमप्लिट जायाखै अबसे बिराद धाम धुम सोलिगासिनो खामानिया दायो जोङो उन साइडनिफ्राय नोङो उनथिंनिफ्राय जोङो हाबलांसै नै नायदो दानाबा ओइलाय नै पुरा लिफ्ट दं लिफ्टजोंनो थांसै दां ना ओमफ्राय बे औ नंगौ दा बे गेट ओइलाय औ जों हाबनो मोनिया ओइलाय माथो आदानावसो साबिया दं आदायासो दायित्व गोनां मानसिया माथो मेन मानसिखौसो लोगो मोनबाय बिराद गोजोननाय मोनबायलै थ' दहाय ओरैजायनिफ्राय हाबनो मोनाखैमोन ना नोङो खिन्थु एसे जादु खालायबायना ओमफ्राय नै हाबनो मोनबाय आरो माने ग्लासखौनो बारनो हाबबाय ओमफ्राय दायो नै हाबनाय लोगो लोगोनो बेयाव माने एसे रेस्ट लाग्रा आरोना लबि माथो बिराद आंना जुथायालाय साफाना साफायानो अबसे नै एसे जिरायहैग्रोसै आरोना मिनिस्टारफोर जिरायनायनि सिगाङावनो आंनो जिरायग्रोनोसै मिनिस्टारफोर आंखौ गाज्रि दामोनसै नोंथांमोननि सिटआव आंनो जिरायग्रोबाय ओमफ्राय बेयाव जिरायै नै निउस पेपारफोर फरायनो हागोन मिनिस्टारफोरा ओरैबो फरायखाया ओमफ्राय बेफोरखौ नायनो हागोन आरो बिसोरो जुदि गोसो जायोबा खिन्थु बिथांमोनानो बिराद मेंना फैयो नालाय ओमफ्राय नै बावनो जादों CCTV आरोना औ गोबां CCTV दं नालाय थ' सोरबाफोर जुदि सानोबा खावनो हाया ओमफ्राय नै बाब्रे वालगुरियाबो खाथारनाकखालै माथो हनै हिरा गोनां ओइ रजे नोंनि थाखाय खावना लांसै नामा खिन्थु केमेरायाबो नुगासिनो ना हनै केमेरालै बाबायसो आं जिम हला बेनोमोन जिम दा बेफोरखौथ' ताला मारिना दोनदों आरो लिंहरबावगोनदां मालाबा एसे अपेन जाबा आरो लिंहरबावगोनदां आंखौ नायनोसै माने बड'लेण्डनि रायजोफोराबो बिखौ नायनो लुगैयो नालाय ओमफ्राय जोङो दायो फैबाय पेन्टिं जेराव सोलिगासिनो आरोना थ' नायदो रज नै बुद्धानि माबा सावगारिखौ बानायग्रोबाय आरोना बुद्धाया बिराद मेडिटेसन माने माबामोन बियो ध्यान खालायोमोन आरोना सिरि थ' बेयावबो एसे सिरि थाफैगोन नालाय ओमफ्राय नै जायो जोङो बे लिफ्टजों थांसै लिफ्टखौ बेदि थुयोब्ला जेनेबा बे खेंगोन आरो बियो थ' दायो नोंथांमोना साननो हागौखि बिनि सिंनि रुमालाय बोरै मानोना नोंथांमोना नुदोंखि बाहेरायावथ' बिराद मोजाङैनो साजायना दोनदों नालाय थ'लाय दायो रुमखौ नायहैसै जोङो ड्रयिं रुम
हाबनाय लोगो लोगोनो बेबायदि ड्रयिं रुम मोनगोन ड्रयिं रुम ओमफ्राय बाफ्राय टिभियाबो बिराद गिदिरखा ओमफ्राय नै घरिफोरबो दंजोबखायो बेनि उनावनो ड्रयिं रुमनि उनावनो बेनो जादों डाइनिं रुम डाइनिं माने ओंखाम जाग्रा रुम ओमफ्राय बिनि खाथियावनो नै बेनो ओंखाम संग्रा खामसिं आरोना बिराद मोजाङै दंखायो एखेबारे बियो ओमफ्राय बेनि उनाव बेनो जादों एसे स्ट'र बेनो जादों एसे मोखां हारि आखाइ सुनो थाखाय ओमफ्राय वाशिं मेसिन ओमफ्राय बिसनाखौ नायहैग्रोनोसै बेडरुमखौ बा बेडरुमा नायदो बेनो जादों बेडरुम ओमफ्राय बे माने जिफोरखौ दोननो थाखाय ओमफ्राय बिनि उनावनो बिनि भिउखौ नायदो बेनिफ्राय वाव कत सुपार हैलाय बिजोंबो बारनो हागोन बापरे नै बिनिफ्राय ओंखारनानै नै हाजोखौबो एसे नायहरनो हागोन आरोना बिनिफ्राय हाजोखौबो एसे टाइम पास खालायनो हागोन बापरे ओमफ्राय बेयाव जिरायनोबो हागोन फुङाव बेयाव जिरायबाथ' बापरे सान्दुङा बिराद मोजां नांफैगोन माथो बिराद मोजांखौनो बानायखादों ओरैबायदि मजा बेयाव सोर सासे इएमआ फैगोन मोनथाय आंथ' मिथिला इएम ना एमएलए दायो आरो बेफोरखौ बे बेडरुमनि उनाव बे साइडना जादों बेनो जादों अफिस रुम आरोना अफिस रुमावनो बे जादों एखेबारे प्राइभेट अफिस रुम बेयाव फैनानै रायलायफैनो हागोन खिन्थु बिनि सिगांनो एपइन्टमेन्ट जेनेबा लागोन नालाय थ' नै बेयावसो लाग्रोगोनदां एपइन्टमेन्टखौ ना हरैखौ खेवना नायसै नै जेनेबा मिनिस्टारखौ लोगो हमफैयोबा बिदि फैनानैनो नै बेना ओरैजायथ' जेनेबा बेडरुम जाबाय नालाय थ' नै बेयावसो एन्ट्रेन्स जाफैनांगोन आरोना थ' बेयावसो सेक्रेटारि बेयावसो नोंथांमोना रेस्ट लाफैनांगोन माने दसे नेनांगोन सेक्रेटारिया सारखौ फन खालामगोन अब्लासो बिनिफ्राय सिअ बिदि हाबलांनो मोनगोन बेबायदि मे कामिं सार होननानै आरोना थ' बेयावसो फैनानै मिनिस्टार सारजों रायलायफैनो हागोन ओमफ्राय सारा बेयाव जिरायबाय थागोन आरो सारा मा खोथा दंमोन दे बुंलाय औ बिदि खामानि मावनांगोन होननानै जायो थांसैलै उनाव फैनो मोनगोन मोनला दानो जिरायखाबाय आरोना थ' दायो जोङो थांसै गोजौआव एखेबारे बेनो जादों लिफ्ट बेजोंनो थांसै बिदि थुआ गेवगोन नालाय ओमफ्राय जोङो पाइपखौनो थुनसै ना पाइपखौनो थुनसै एखेबारे लास्टसिम थांसै आरोना गोजौआवबो पेन्टिं दंबावो गोजौआवबो पेन्टिं दंबावो ससेनिफ्रायसो कमप्लिट जालांबाय पेन्टिंआ पेन्टिं जाबाय होमबा जों फुङाव थांग्रोनि नामा बे जादों सेकेन्ड फ्ल'राव एसे कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय नै पेन्टिं खालायगासिनो बापरे बे कनसेप्टफोरा अबेनिफ्राय फैयोथाय बिसोरसो मिथिसिगौ आरोना आर्टिस्टफोरासो ओमफ्राय बापरे मा बियो फेसा इगोल बापरे सलिड बानायखाबायलै ओमफ्राय नै एखेबारे गोजौ बेनो जादों थार्ड फ्ल'रावबो सलिड खामाथोलै बापरे हुइस माथो लांगुर गल्डेन लांगुर ओइ बाबुआ
नोंना लान्जायालाय बोरोब्रा अबाव थांखो ओमफ्राय नै हाजो ओइ खाटारनाक बानायखादों ओइ माथो मोसा मोसा बोराय ओमफ्राय नै एखेबारे खामानिफोरा सोलिगासिनो नै कालार गेन्दा ओइलाय ओमफ्राय गराय ओमफ्राय बेनो ओइ मुसा बापरे itu ini kedin lagi সিংহ সেউরা oh singho দুজন মানে মিলি কইলে হৈ যায় একদিনতে edinote হালকা কইলে হৈ যায় musa ya maba filmनि नाम मोनसे wah माथो खाटारनाकखा ओमफ्राय लास्ट मोनसे गोजौआव थांसै बेनो 5th फ्ल'र आरोना नायदो 5th फ्ल'र आच्छा बेयाव बानायथ'वाखै बेयाव दायो एसे डिजाइना सोलिगासिनो आरोना नै बेदि बानायग्रोगोन बिनि उनावसो बिसोरो बानायगोन आरोना दायो जोङो थांगोन एखेबारे बेलकनियाव आरोना कि गोजौनिफ्राय बोरै नुगोन नै नायदो नायदो टाटा स्काई हे तो लाइफ जिंगल आला तो बिनिफ्राय भिउसफोरखौ नायदो रायजोफोर आयौ नै नायदो ओमफ्राय बेफोरो माबा आरो आर्थिंनि बेफोरो जादों ओमफ्राय नै नायदो बिराद गोजौनिफ्राय रायजोफोर आङो नोंथांमोननि थाखाय एफा खस्थ' खालायनानै एफा गोजौआव गाखोनानै आङो माने भिडिअ बानायगासिनो मानोना नोंथांमोनानो एफाग्राब अननाय होदोंना बेनिखायनो आरो बेथ' मा हिमालय हाजोआवबो गाखोहैगोनसो आङो मानोना नोंथांमोना एफा गुदुं मा होनो अननाय होनायनि थाखाय आरोना थ' नै नायदो बिनिफ्राय जुदि मबाइला गोग्लैहैनांगौबाथाय CL टेपसो जागोन थिंखियानो थिंखि ओमफ्राय खनायावबो थ' थांसै पुरा लिफ्टजों डाइरेक्ट गाहायाव ना अके थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे वालाव सावगारि बानायनायफोरखौथ' नुबाय ओमफ्राय नै बेनि दायित्वखौनो लादों जोंना आदाया लादों आरोना थ' आदाया मास्कखौ एसे बख'बा साबसिन जागोन नामाथाय ओमफ्राय आदाया एसे खोन्थाना होदो कि बेसेबां दिन नांबावगौ आरो ओरैनोथ' जेनेबा रियेलिस्टिक नालाय रियेलिस्टिकआव एसे टाइम लायो मथा मथि आरो 12 दिनसो लागोन आरोखि 12 दिनसो लागोन ना जों 29 तारिखनिफ्राय स्टार्ट खालामदों फेब्रुवारिनि 12आव जोबहैगोन आरो ओमफ्राय नोंथांमोनाथ' सावगारिफोरखौ नुखाबाय आंथ' बिराद पसन्द जादों खिन्थु दायो आंनाबो सम गैलिया नालाय बेनिखायनो आंबो थाब थांफिनसै ओमफ्राय आदामोननि बे सावगारि बानायनायफोरखौ बिराद मोजां आंथ' नांखादोंआनो ओमफ्राय जायफोरा नायदों बिसोरबो थारैनो बिसोरबो मोजां मोनगोन ओमफ्राय सोरबाफोर जुदि न'खराव जुदि न'आव जुदि बानायनो नागिरोबा थ' हमनानै ला एसेबां गिदिर जुदि न'आव पेन्टिं बानायनो नागिरो नोंथांमोना जुदि न'आव बेबायदि सावगारि बानायनो नागिरोबा आदामोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आङो बिथांनि नाम्बारखौ आंनि डिसक्रिपसन बक्सआव होना होगोन अके आं फन नाम्बार होना होनोसै होमबा आङो आदामोननि फन नाम्बारखौ आङो डिसक्रिपसनाव होना होनोसै जुदि नोंथांमोना नागिरोबा नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन ओमफ्राय नोंथांमोननो एसे डिसकाउन्टबो होनो हागौ नोंथांमोना बुंबानो जाबाय बड'लेण्ड हेब्रननि भिडिअखौ नायनानै जोङो कल हरदोंमोन होननानै नामा आदा दे गोजोननाय थाबाय आदानिसिम थ' रायजो राजा नोंथांमोनखौ आरोबाव साबायखर बावो ओमफ्राय बे भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय बेबायदिनो अननाय होबाय थादो दायो जोङो थांसै थ' बेनिखायनो
लोगो मोनगोन नेक्स्ट भिडियो तो तब तक के लिए टाटा बाय बाय